खालामगोन मा खालामोसो मोनलायलांबाय आं गायदायाबो लानो थांनि र'। आइ थब्लि थांनाय बारियाव एसे मैगं खाहैनाय। थांनो गोसो गैया आंहा। नोंनालाय माथो गोसो जायोलै जेबोखौनो गोसो जाया नोंनिया जानायनि अनगा। माबा बुखिबाय थायो आंहा गायदायाबो लानो थांनो नागिरदों। गायदायाबोखौ लोगो मोननाय नंलाना मालाय मागोआवनो हाबा जासिगोन। गायदाखौ मागोआवनो हरमानोसैनो। थब्लि मा खालामदों? थु जोंहा गामिथिं ओंखारलांनि। न'आव बेसां थाबाय थानो बासोबाय आं। थु थांना फैनि एसे गामिथिंजायनो। थु गायदायाबो लाना थांनि अमबेकि। ओरैनोबाबो बेसेरा गायदायाबो हाबा जासिगोन लोगो मोननाय नंला। थाथोलै बेयो बाराद्राय गाजामारि दुगामारि ना। थाथो हाबा हरथों बेखौ। आरो खोनानाय मोनदों आङो माथो बेखौ जायजोंबा हाबा हरनो नागिरदों माथो एसे बैसो जानायनिलै। नंमारगौना नंमाराबा? मोनथों साला बियो गायदाया हौवा बोरायखौनो मोनथों। खोब बांद्राय दुगामारि दिन्थियोना। मोजां मोनसोदों आं। बेखौनो एसेबां मिनिनांगौ आरो नोङो अमबेकि। गायदायाबालाय मोजाङानो माथो। माखौ नोङो दुगामारि नुयो बेखौलाय? दुगामारि नङानो जा रोखोम दुगामारिखा। ओइ नोंसो साननाया बेफोरबायदि मेल फाखायस्लायस्लाय थां मैगंखौनो खायै थांसे। दैयानो खाथारालै। थु थांसै थु थांगोन ना थाङानो? थांलाया थाबाय थब्लि थांगोन आंबो सानखादों बिसोरनाव थांगोन होननानै। एसे एदावना फैनि र' गायदेखौ। मानोथ' एदावनांगौ अमबेकि मानसिया ओरैनो बेसेबा टेनसना दंखायो बियो बेसेबा दुखुआव थांनो बासोदोंमोननो बियो। माने हाबा जानोनो बासोदोंमोननो बियो। इसेबो गोसोआनो गैयानो। हाबाखौथ' सानसेबाबो जाखानांगोन आरो माथो साख्रिवालाबोनो सेंग्राया। साख्रिवाला जाबालाय मा जानोखाय आयं माथो रागनायथारनो। आंनो थैबाबो नाङाहाय बेफोरबायदि रागनाय। बोराय हौवाफोरजों थैबाबो हाबा जाया आं। खर'र थाखा होबाबो जाया आं। न' थब्लि? आयाथ' र' गायदायाबोखौसो बोरैबा मोनो आं बेसेरा हाबाखौनो जानो नागिराखैमोन। बै आयंमोनानो आरो जबरदस्ति हरनो नागिरदों। दाख्लै हौवा बोरायखौनो मोनथों बेयो मोजांसो मोनसोदों आं बेसेबा। आं गिसि नोंबो सासे। थौ थांना थाङा। थौ। जाखांबाय लोंखांबाय दानियाबा थांहोलांनोसै दे खैनाफोर आरो फंबाय। थुदो थांसै जोंनिया आरो लामायाबो गोजान ना दा आरो मोनागोन मोनाबाथाय आरो गोजांगोन। थांसैयानो आरो बियानि। थांसै दे मा बिहामजोखौ दिनैनो हरफानो ना बियानि? नाङा दे बियानि मागोआव हरफानोसै दा नांथ'ला दे गाज्रि मोननाङा। बेसांथ' दिन दंबावो बियानि मागोआ बारा दिन गैला दे। थेवब्लाबो हरबाथाय लांफागौमोन आरो बिहामजोखौ। दे मागोआव हरथारसिगोन दे। सला खुसिया मोखाङा आंखौ दाहालागि नायबाय दङ। मानोबा दाहालागि थांनो रोंला। आंसो बेनिफ्राय जानो थांसै नामा? जाखांबाय लोंखांबाय बास थांनांगौ मा खर'खौ थाबाय थादोंबा? आरोथ' बे बोराय मांग्राङा आंखौनो नायबाय दं। खोब मोजां मोनदों खोना आरो सिख्ला गोरलै मोनगोन नालाय बेनिखायनो बिराद खुसि आरो बोराय काटाया। दहायनो जाखांबाय लोंखांबाय दाबो थांनो रोंला थांगोन होननानै। थांनो हाया नामा माखौबा नायबाय दं। दे थुदो थांसै थांगोन होननानै जोंबो थांनो रोङाखै दाहालागै। मागोनि 9 थारिखैनो थिग जागोन दे ना बियानि? मागोनि 8 थारिखैनो थिग जामारगोन दे बियानि। मागोनि 9 खालार खालि आं नोंनि हौवा जासिगोन सना। दे खैनाफोर मागोनि 8 थारिखै खालामनायानो मोजां जागोन दे हाबाखौ। मागोनि 8 थारिखै आंनि हाबा जामारसिगोन बालि। माबायदि मानसि मार बिसोरो इसेबो हाबा जानो गोसो गैयि मानसिखौनो बोरै जबरदस्ति हरनो नागिरदों आरो बिसोरबो लांनो नागिरदों फाक्थिफोरा। गायदे सना आंनि जिउनि सना रानि नोंखौ नायबाबो अहा मारालै। दा माला 8 थारिख जायो बेखौसो नेबाय थागोन आं। आइ बिखुनजो मागोनि 8 थारिखैनो जामारगोनबा जेबो प्रब्लेमथ' जाया? जाया दे जाबायसो मानो प्रब्लेम जालाबायनो। दे हाबानि साननैसो सिगां खबर लानो फैबावगोन दे। जायासो फैनो हागोन जेबो नङा मोजांसो नङा होमबा बियानि खबर लानो फैबाथाय? बियानि हाबानि सिगां खबर लानो फैमारनांगोन खेबसे। आयु थब्लि गायदेखौ दिनै नायनो फैदों खोना माथो आलासिफोर गोजा। मोजांसो गायदे आब'नि गुमैखौ नुगोन। नोङो नुवाखै आरो फट' नोंलाय माथो बिसानाव फैबाय थाखायो। नुवाखै आंनो खिन्थिलायाखै जोंसि बाजैया। दे होमबा बियानि बियाय बिहामजो आरो जोंफोर थांसै। दे बियानि दे। र' नों बेयावनो थाथ'नाय आं सिगां थांना फैनि र'। दाब्ला दासो माथो। थब्लि नोङो सिनाय हागौ? हागौथ' र' आङो सिलिखा आयं।
सोर नोङो सोर दाब्ला आंनि मुङा दाब्ला नङा दाब्ला दा नों आंखौ बावगारबाय आरो आयं बोराय आं थब्लि सोर थब्लिहाय सिनाय हाया आयु नोङो एम्बारिनि बिमानि नङा होमबा आं एम्बारिजों नोंसानियाव आलासि जानो थांनायालाय खेबसे बावगारबाय गायदे आब'खौ नोंसासो लांनो नागिरदों हा ओइ दाब्ला दा नोंसो हाबा खालामना लांनो नागिरदों गायदे आब'खौ ओमफ्राय माबालाय रानि फिसायालाय मा खालामदों हारसिं गारबोदों आरो बेखौ रानि फिसा औ सिलिखा आयं दाब्ला दानि बाजैया थैदों ओमफ्राय सासे रानि फिसा दङ बिसा मा बिथाराम गेदेरफोर मा खोनादों आं बेफोरखौ माबा सिलखा खैनाफोर माबा इथारामादा जेबो माबा सयथा नङा मोनथिबाय नोङो साला थगायदों हा बिथारामादा माने हिनजाव थैखोन्दासो आरोना आंनि फिसाजोखौ नोंसोरो थगायनानै लांनो नागिरदोंमोन हा लाजिया नोंसोरो हो बेफोरबायदि मालायनि फिसाजोखौ थगायना लांनो बिथाराम गेदेरफोर आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं नोंखौ कत' फोथायोमोन नाथाय नों मा आंनि फिसाजोखौ हिनजाव थैखोन्दा मानसिजोंसो हरनो नागिरदों माबा खैनाफोर माबा सयथा बियानि खबरदार आंखौ बियानि होनना दालिं नोंलाय आंखौलाय मालानि बियानि जायो अला नोंसोर आंखौ थगायनानै लांनो नागिरदोंमोन आंथ' ओरैनोबाबो हाबा जानोनो गोसो गैयामोन नाथाय आइ आफायासो आंखौ जबरदस्ति हाबा हरनो नागिरदोंमोन मोनथिबाय आंनिनो गोरोन्थि आइ गायदेया बुंदोंमोनानो हाबा जाया होननानै नाथाय आंनो सेंग्राखौ मोजां होननानै ओमफ्राय थाङै थाङै हिनजाव थैखोन्दासो नोङो हरा आङो आंनि फिसाजोखौ हिनजाव थैखोन्दा मानसिजों आंहा जावायसोनि आंखाल गैया मोनथिबाय आङो बेफोरबायदि हाबा जाखोन्दा मानसिजों हाबा हरा हिनजाव थैखोन्दा मानसिजों आंनि फिसाजोखौ मानो हरा आंलाय मा गाज्रिखाय नोंसानि गायदेखौ लांनानै आङो मोजाङै आजादियै जाहोबाय थागोन आंनाव फैसा थाखानि जेबो आंखाल गैयाथ' हरा आं मा हिनजाव थैखोन्दा मानसिफोरजों हिनजाव थैखोन्दा मानसिया मा मानसि नङा आरो सोर होनदों हिनजाव थैखोन्दा मानसिया मानसि नङा होननानै थेवब्लाबो आङो आंनि फिसाजोखौ हाबा जाखोन्दा मानसिजों हरा गोसो गैया आंहा नोंहा गुबुन नागिरहैबानो जाबाय आरो गिदिरफोर नोङो मोनथिखानानैबो मानो खिन्थायाखैमोन हो खैनाफोर आंखौ खिन्थानो होआखै बिसोरो हरनाय नङा होननानै बिसोर खिन्थानो होआबानो खिन्थाया आरो हा गिदिरफोर आं नोंखौ कत' फोथायखायोमोन हामाखौथ' गल' गाला नायबाय थादों थांदो जाखांबाय लोंखांबाय नोंसोरा जेबो खामानि गैला बेयाव गेट आउट हरमाला होमबा आं लांनो गोसो दंथारोमोन हरा दे थांदो नोंसोर थांनो हानाय जाबाय दे हरा बिमाया हरबाबो आं हरा हाबा जाखोन्दा मानसिफोरजोंलाय आंलाय आंनि बिबार रखम फिसाजोखौलाय मानो हरलाबायनो थौ फिसा थांसैथ' हरलानोथ' आयै आङो गायदेखौ जोबोद फसायदोंमोनलै आंनो नांथारगौमोन फसायबानो कि मोनगोन नामा थांदो सैथालि हातसाला आंखौ थगायनानै लांनो नागिरदोंमोन नोंसोरो गेट आउट अय्य लजि गैया नायबावदोंसोलै नोंहालाय माखौ गल'ल' नायबाय थागोन थांदो थब्लि आयं नों सिनाय हानायखायसो मानसिखौ नङाबाथ' आं गायदेखौ हाबा जाखोन्दा मानसिजोंनो हरनो नागिरदोंमोन एसेबां गिदिर गोरोन्थि जागौमोन आंनि थाखाय दे दाबो जेबो नंला दे सिलिखा आयं नोंथ' गायदे आब'खौ मोनथियालासेनोसो हरनो नागिरदोंमोन ना आरो नोंथ' मोजां साननासो गायदे आब'खौ हाबा हरनो नागिरदोंमोन ना बेखौ मोजां होननानै दे थब्लि आयं जिरायथ'नाय आंहा एसे खामानि दङ र' थब्लि नंमारगौ दे नों सिनाय हानायखायसो नों गैयामोनबा गायदेया खालाय मानसिजोंनो हाबा जासिगौमोन बेथो खालाय माने हाबा जाखोन्दा नालाय बेनिखायनो खालाय होनना बुंबाय दे थब्लि नोंसोरो रायज्लायनाय आं दख'ना गानस्लायहैनि र' दे बाजै थब्लि नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे थेंक इउ भेरि थेंक इउ मास आं माने दा ओरैबायदि खुसि थब्लि थिगसे मोसानो थिगसे बिरथिंनोसो लुबैदों आं दा युहु साला पापिफोरा आंखौ थगायनानै हिनजाव थैखांनाय मानसिजों लांनो नागिरदोंमोन आरो मानसियाबो बेसेबा असभ्य हरा होनायनि उनावबो आरो सोंबावोलै आरो बिबावो थै रावखौबो मोनाखै खोना मानसियानो बालन्दा साइसखा जिखि जाया
आं जोबोद खुसि थब्लि आं जोबोद खुसि आं दा खुसिखौनो लाख'नो हायाखै मा खालामगोन मा खालामसो मोनलायलांबाय मोसानाय गैयाबो मोसागोन र' दा दसे उनाव दख'ना गाननानै मोसानो हाया लोगोफोर नोंथांमोना बोरै मोनखो जायबा आंखौ हाबा जायिनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनदों लाइक मोनसे कमेन्ट मोनसे हर दे आरो थब्लि आगैनि थाखायबो दे लोगोफोर थब्लि आगैया बासायनायखायसो आंखौ थब्लि आगै नङाबा आङो गथ' गोनां मानसिजोंनो हाबा जासिगोन ना आरो आइ आफानि थाखाय साला आंथ' ओरैबायदि खुसि लोगोफोर होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे बानायबावनो नागिरदोंमोन नाथाय एमबियानो जोबना होबाय आंनिया बानायनो हानाय नंला लोगोफोर बानायबाबो हरनि 12टानि उनावसो बानायनांगोन आरोना लोगोफोर आं हरावसो बानायना दोनो नालाय दा हरनि 12टायावलाय अबाव बानायबावनो नङा होमबा लोगोफोर होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट हरथार दे आरो हागौबा साबस्क्राइब खालाम